Halo logoफोर, good morning, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खेबसेयाव बरायफिननो हाबाय। नै ओमफ्राय दिनै माबायाव थांनो नागिरदों आरोना, टाउनाव माजबाद टाउन थांनो नागिरदों। बिराद गोबाव जाबायमोन, माने लकडाउन होजेननायनिफ्राय थांखायाखै। ओमफ्राय नायनोसै माबोरै जाना दं हाल-सालफ्रा, टाउननि हाल-सालफ्रा। लोगोफोर नोंसोरबो लामाखौबो थादो, माजबाद टाउना माबायदि नायनानै लादो, एसे खोन्थालांगोन दे आं माखौबा गासिबो खोन्थालांजोबगोन। लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नों थाबाथाय गासिबो बेखौ नायबाय थागोन। लोगोफोर माने बायदिसिना लायनो नागिरदों आरोना, बायदिसिना खोन्थाला लोगोफोर नोंसोरो दा नामाव खोन्थादो, देखायनानै नोंसोरबो गासिबो बायफेराखै खोमा दै नोंसोरो सोरबा मादे एसे फार्स्ट टाइम लायनो नागिरदों आरोना आंबो। माने न'खरनि आंना नायलां खोन्थादो लोगोफोर मा बायो। जोंहा नै लोगो बिथाङा खेबनानै देखायबाय थागोन आं मा बायो। नायलां खोन्थादो गासिबो लोगोफोर जोबजासिम, ओमफ्राय गासिबो सापर्ट दै। ओमफ्राय नै लोगोफोर इयो दालां गोदान बानायगासिनो, जाहांबायानो माने। बेखौ बानायनायाव बेसेबां गोबाव नांखो ओरैनो बेसेबांसो लाबाय? मास मोनथामसो लाबाय ना? मास मोनथामसो लाबाय आरो बेखौ बानायनायाव। बिराद गिदिर जायोमोन लोगोफोर। ओमफ्राय दैमायालाय माने दाहारथ' बारा जायामोन, ओमफ्राय एसे गोथौ जायो आरो, गोथौ एकदमबारे दैखासो गाहाम जालायो। माने दुब्लिनि दै ओमफ्राय बिदिनो गासिबो दैफ्रा जमा जाजोबो आरो बेयाव। ओमफ्राय नै दायो नै बेवहायबो कालभार लगायदों, एसे माने लामाया मोजां जासिनबाय सिगांनिख्रुइ। गोबां खस्थ' जायोमोन सिगां बेवहाय, माने गोबां गोथौ जायोमोन नालाय दैया, ओमफ्राय स्कुल थांनो मानो गथ'फ्रा बिराद खस्थ' जायोमोन। दायो जानो नंला, कालभार याव बैथिंबो मोनसेबाव, ओमफ्राय गासै मोननै, ओमफ्राय दल'सो गासै मोनथाम। बेखिना गासै माने सिगां दैया खुरखाजोबनाय लोगोफोर, एकदमबारे दै गिदिरथारमोन बेयाव, दै गिदिर फैयोमोन आरो सिगां। वैसे रास्ता तो बहुत दूर है हमारे घर से, वैसे होगा 12 किलोमीटर तो हो ही जाएगा। तो दोस्तों हम लोग पहुँचने वाला है थोड़ी देर बाद। वैसे वीडियो को एंड तक जरूर करना रहेगा, और मैं क्या क्या खरीदता है आप लोग भी देखते जाएगा। अच्छा ठीक है, वो इसका नाम है बच्चिया। बोरो लोग ऐसे कहता है ना, बच्चा ना, वैसे बच्चा ना के नाम से इस दौरान ने दल को बनाया गया है। तो चले दोस्तों, वीडियो को अंत तक देखते रहेगा और कुछ नजर अच्छा ये है आर्मी कैंप, आप पहुंचने वाला है। ये है बाजार, ये मंगलवार में होता है, ये मार्केट का सबसे बड़ा बाजार है, सब कुछ मिलता है मंगलवार के दिन में होता है। वैसे मुझे हसनाबाद हेलो, मुझे हसनाबाद वैसे हिंदी सीख रहा हूँ अभी, ज़्यादा भी नहीं बोल पाते हैं हिंदी में। तो दोस्तों हसनाबाद का ब्लॉक ऑफिस, और ये है ITI स्कूल, माजबाद का ब्लॉक, माजबाद को ये है पुलिस स्टेशन।
पहले एटीएम में जाना होगा एटीएम वैसे पासवर्ड तो कितना ऐसा है दोस्त देख लीजिए वैसे ज़्यादा छोटा भी है ज़्यादा बड़ा भी है एकदम मीडियम का है पासवर्ड का यह है सरकारी मेडिकल वैसे तो दोस्तों 8 नंबर था मेरे हिंदी तो ज़्यादा नहीं हुआ है वैसे अभी सीख रहा हूँ इसको 8 नंबर पासवर्ड डाउन और यह है यूको बैंक पेट्रोल पंप तो पहले हम एटीएम बॉक्स में जाने वाला है अभी पैसा नहीं है इसको निकलना होगा पहले तो फाइनली हम लोग पहुँच गए हैं टाउन हम पैसा निकल ही लिया है यहाँ पे तो खरीदना है कुछ खरीदना है और नहीं तो ये वीडियो को 1 तक जरूर बने रहेगा और लास्ट तक जरूर देखिए तो दोस्तों देखते जाइए मैं क्या क्या खरीदता हूँ क्या क्या नहीं खरीदता है मेरे दोस्तों लोगों को दिखाता रहेगा पेट्रोल पंप Mas bani petrol pump logoफोर मबाइल दखानफ्रा इथिं दंबाय बेखौ मार्केट ये लोगोफोर मार्केट माबानि मासुटावनि मार्केट ya मार्केट Cuman boleh aja gimana? Detail. Cuma tulis. Silapun ke piano, berada pecahan saya.
Suzuki deh. Ini Suzuki mah? Kalau kabar tengah cross banyak aja baik, mereka ya ada terus sekali kayak yang kali. Ayo kita desktop. Baik, desktop tuh. Kalau membayar pop di pop. Pop. Jangan lancing, yang baik. Ya, halo. Jangan lagi sih lebih. Nah. Kumdam saya deh sih para mahasiswa nggak lalai. Mas kunci, kita perlu beli mas kalau udah telepon lagi apa doang kamar kan sama Niko. Jangan lagi sih. Mana? Kumdam ni. Mahal mas mahal lagi ber. Itu kayak macam kan kumdam benar macam. Supaya mampu lah sebenarnya. Kembali ke posisi. Yang mana? Hah? Oh, 9 sih, berapa? Garis jalan kemana? Pulas dulu. Oke, mas dong. Solo cover, nोंथांमोना सानदों kemana? Mana? बेफोर बुस्थुफोरखौ मानो बायदों माने जोंहा दिनै नङा गाबोन माने एसे न'नि फिसा दं आरोना ओंखायनो माने बेफोरखौ जगारफोरखौ लांफैदों आङो दिनै लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे माबायदि मोनदों कमेन्टआव हरदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर दिनै भिडिअ'आ एसेनोसै बाय